हिनजावफोरनि लाइफखौ बेसेबां बरबाद खालामनो सानबावखो। बाजाराव बै बाजारावदि जों लाइ लाफा बायोना, बे लाइ लाफा बायदि बायनानै हिनजावफोरनि इज्जतखौ माबानो साननाय बिसिनियाव दिनैसिम माबायाव दङ आरो। मथा मथि गावसिनि न'खरखौसो मान सन्मान थांजानो गिनानै ससियेल मिडियायाव नुजानायखौ बन्द खालामनो थाखाय माबादों बिसोर। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय। आं लोमजादोंसोमोन, नाथाय थेवब्लाबो आं भिडिअ लानानै फैनांगौ जाबाय दिनै। मानो होनब्ला आङो लोमजाब्लाबो आं थानो हायासै भिडिअखौ नायनानै। आं मैयानो बानायनो नागिरदोंमोन भिडिअखौ, थेवब्लाबो आं बानायाखिसै। मैया लोमजानाया एसे अभारमोन, ओमफ्राय दिनै एसे मोजां जाबाय। मेगना गोथौ गोथौ जालायलायबाय नै लोमजानाया, ओमफ्राय थेवब्लाबो आं भिडिअखौ लाना फैबाय। आं भिडिअ नायदोंमोन मैया माबानि लावदुमनि आरो लावदुम बिदानि निउस माबाखौ एसे नायदोंमोन आङो। नायनानै आं एसे रागाबो जोंनो ओंखारदों, ओमफ्राय बेबायदिनो गोसोआव बोरैबा बोरैबा साननाय मोननानै ओमफ्राय आं दा भिडिअखौ लानानै फैथारनांगौ जाबाय। आङो दा थेवब्लाबो भिडिअखौ होनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय। लावदुमनि आरो लावदुम बिदानि रिप्लाइ भिडिअ आं दा होगासिनो दङ। नोंथांमोना एसे नायलांबाय थाबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअखौ। गिबियावनो आं नोंथांमोनखौ खुलुमग्रोनाय जाबाय। मानो होनब्ला आङो लावदुमजों आरो लावदुम बिदाजों पार्सनेलि जेबो माबा गैया, नाथाय जोंहा एसे बुंनांगौ माबा दङ बर' हिसाबै। बेखौ आं दा फंनैसो बुंनो सानदों। मानो होनब्ला जोंहाबो बर' नालाय, बर' हिसाबै जों फंनैसो खोथाखौ बुंनांगोन। जोंहाबो दायथ' दं बर' जाथि हिसाबै। गावनि हारिखौ बबे लामाजों थांगासिनो दं, मा लामाजों थाङोबा बर' जाथिया ओरैबायदि मोजां लाइनाव फैगोन, मा सिस्टेमै सोलिबा बर' जाथिखौ जोङो माबायदि फोथांनानै लाखिनो हागोन, बेनि फंनैसो दायथ' दङ जोंहाबो। बर' फिसा हिसाबै जों जा रोंगौ, जिखिनि रोंदों, बेफोर खोथाफोरखौ जोङो एसेबाबो जों फोरमायना होनांगोन। बेनि थाखाय आं नै दा बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। नोंथांमोनहा जेबो माबा साननो नाङा, आरो आंनि जेबो पार्सनेलि नोंसोरजों गाज्रि मोनलायनाय माबानो जेबो बे भिडिअखौ लाना फैयाखै लावदुम आरो लावदुम बिदाजों। नाथाय आंहाबो मोनसे दायथ' दङ, बे दायथ'नि थाखाय आङो बे भिडिअखौ लाना फैनाय जादों। मानो होनबा आङो जेबो पार्सनेलि नोंसोरजों जेबो माबा गैया। आंहा बर' हिसाबै, बर' फिसा हिसाबै बयनावबो दायथ' थायो। नाथाय जोङो दायथ'नि थासेयावबो जोङो माबाखौ खामानिखौ मावलांनोसो रोङा। जोङो गावबागाव बर' फिसा हिसाबै मोनसेसो गाव गावनि दायथ'फोरखौ मावफुंलांनो थाखाय जों बयबो माबानांगोन। गोसोआव साननानै, गावनि बिखाजों साननानै, गावनि गोसोजों साननानै खामानिखौ दायथ' लालायलायनानै मावलाङोबा जोङो एसेबाबो डेभेलपआव फैनो हागोन। आं बे माबाखौ सानहरो। बेनि थाखाय आं दा फंनैसो बुंनोसै। नोंथांमोनहा मोजां मोनो ना गाज्रि मोनो बे नोंथांमोननि सायावसै। जायखिजाया आं फंनैसो बुंनाय जासिगोन। आं सानदोंमोन ओरैबायदि, मथा मथि आङो जेला फेसबुक खुलिना नायो अब्ला आङो नुबाय लावदुम आरो लावदुम बिदानि ओरैबायदि निउस माबा आरो बेबायदिनो फेसबुकाव माबाबाय, जेन'बा बाव थुनानै नायबाय, जेनेबा इउटुबाव थांनानै नुहैयो। बेबायदि आं जेला नुजेन नायो अब्ला आं थांथ'वाखै, नायहैथ'वाखै। बे समाव आं नायनो होननानै माबानो अपेन खालामनायनि समाव आं सानबाय आरो अपेन खालामबाय थानाय बराव आं सानबाय मथा मथि एसे मोजां जाबाय खोमा रायलायनायफ्रा मानायफ्रा, बेबायदि सानदोंमोन आरो आं। मथा मथि निउसआ एसे मोजां माबायाव फैसिगोन खोमा, मोजां लेभेलाव, बेबायदि सानदोंमोन। अब्ला आङो जेला खुलिनानै नायो अब्ला नुबाय मथा मथि बिसोरनि साननाया मा आं जेबो बुंनो सानाखैब्लाबो बिसिनि भिडिअखौ नायनाय लोगो लोगो, निउसखौ नायनाय लोगो लोगो आंनाव एसेबाबो गोसोआव एसे दुखु मोननाय फैबाय। अब्ला आङो सानबाय मथा मथि बिसिनि गोसोआव आसलथे मा दं। बिसोरो मथा मथि हिनजावफोरखौ मान सन्मान होनो रोंगोन ना रोङा, हिनजावफोरनि लाइफखौ बेसेबां बरबाद खालामनो सानबावखो, बेखौ आंनाव साननाय फैदों। ओमफ्राय आं दा बे भिडिअखौ बेनि थाखायनो लानानै फैनाय जादों। नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा, नाथाय आं फंनैसो खोथाखौ आं बुंनांगोन बर' हिसाबै। मथा मथि आं बुंनो सानदों, मथा मथि बिसोरो गावसिनि मान सन्मानखौसो मथा मथि माबा थांजानो गिदों। गावसिनि मान सन्मानखौ बिसोरो माबा खालामजानो गिनानैसो बिसोरो मथा मथि दा नैबे भिडिअआव माबा नुजाफैदों। मथा मथि ससियेल मिडियाआव भाइरेल जाबाय थानायखौ नुनानै गावसिनि मान सन्मान, न'खरनि मान सन्मानखौ जाहाथे खोबथेनानै दोननो हायो बा ओरैजाय आन्दो खालामनानै दोननो हायो, बेफोरनि थाखाय बिसोरो नुजाफैनाय जादों। नाथाय बिसोरो गावसिनि गोरोन्थिनि सायाव जेबो माबा खालामनाय जायाखै। मानि थाखाय होनब्ला बिसोरो फैसा थाखाजों गासिखौबो गावसिनि मान सन्मानखौ बायनानै लाजोबनो सानो। नाथाय हिनजावफोरनि इज्जतखौ बिसोरो जेबो बुजिनो रोङा। मानो होनब्ला बिसोरो हिनजावफोरखौ बाजाराव, बै बाजारावदि जों लाइ लाफा बायोना, बे लाइ लाफा बायदि
बायनानै हिनजावफोरनि इज्जतखौ माबानो साननाय बिसिनियाव दिनैसिम माबायाव दं आरो मथा मथि गावसिनि न'खरखौसो मान सनमान थांजानो गिनानै ससियेल मिडियायाव नुजानायखौ बन्द खालामनो थाखाय माबादों बिसोर थेवब्लाबो गावसिनि बै माखासे जालांनाय जाथायफोरनि सायाव बेफोरनि सायाव जेबो माबा गैया बिसोरनाव माथा मारियाखै बिसोरो आरो बिसोरो बेबायदिनो सोलिलांबाय थानो हागौ उनावबो जों बेबायदिनो चान्स होबाय थायोबा लादो दे गेमस्रिखौ जुदि गेमस्रिखौबो लासे लानायनि उनाव गेमस्रिनि उनाव आरो गथ' सासे सानैनि उनाव आरो दस्रा जोंनि जाथिनि बर' सिख्लानि लाइफखौ जाबावगोन नामा जोंहाबो बै माखासे खोथाफोरखौ सानहरनांगौ जायो नैबेनि थाखायसो आं नैबे भिडिअखौ लानानै फैनांगौ जादों मानो होनब्ला जोङो बेफोरबायदि डाबल जों माबा खालामनो हाया सासे मानसियानो साब्रै साबानि सिख्लाफोरनि इज्जतखौ जानो हाया मानो होनबा हिनजाव माहारिखौ मान सनमान होनो सोलोंनांगौ गावनि न'खरनि मान सनमानखौ बिसोर बासायनो थाखायसो माबा खालामनो फैदों सोरबा सासेखौ बिसोरो निउसाव फैनानै बखिनोसो माबा खालामनो फैदों बेहाय जेबो माबा खालामनाय जायाखै बिसोरो जेबो बिसिनि माबा भेलु देखायफैनाय जायाखै निउसाव फैनानै मथा मथि बिसोरो सासे मानसिखौ दाय होनानै बिसोरो गावसोरखौ बिराद गोजौआव दोननानै लानाय जादों खिन्थु बेयाव जोङो मोजां मोनाखै पाब्लिकफ्रा बेखौ मोजां मोनाखै पाब्लिकफ्रा सापर्ट होआखै खिन्थु नैबे फंसे खोथाया बेनो जाहैबाय मथा मथि जोङो हिनजाव माहारिखौ मान सनमान होनांगौ आरो माब्लाबानि समाव बिसोरो आरो बेबायदिनो फैसा थाखानि गेजेरजों बिसोरो हिनजावफोरखौ आरो बिदिनो हिनजावफोरनि इज्जतखौ माबा खालामबावगोन मथा मथि जोङो बेबायदि बांद्राय माबा खालामनो नाङा लाइ होबाय थानो नाङा आरो बेबायदिखौ मोनसे रायजोफोर मथा मथि जोङो बांद्राय बेबायदि सापर्ट होबाय थायोबा जोंनि गेजेराव आरो सासे नङा सानै आरो बेफोरबायदिनो आरो माबा खालामबाय थाबावगोन आरो जुदि नोंसोर ससियेल मिडियायाव जुदि फैनानै जुदि नोंसोरो बेफोरबायदि नोंसिनि न'खरखौ जुदि नोंसिनि न'खरनि मानसिफोरखौ बखिजानो गिदोंब्ला जुदि नोंसोरनि मान सनमानखौ नोंसोरो दोनखुमा जानो लुबैदोंमोनब्ला नोंसोर सासे ससियेल मिडिया सालायग्रा सिख्लाखौ ससियेल मिडियायाव फैनानै ससियेल मिडियानि सायावनो रां खामायनानै जाग्रा हिनजावखौ नोंसोरनि न'खरनि मानसिया बेबायदि माबा खालामनो नाङामोन मोनथिबाय जेनेबा आं बिदानि सायाव बुंनाय जाबाय बे बाथ्राखौ जेनेबा लावदुम नोंसोरो नोंसिनि न'खरखौ जुदि नोंसोरो गोजौआव लांनो लुबैदोंमोनब्ला नोंसिनि मान सनमाना जुदि हाइ फाइ गोजौ लेभेलनि मोनबा नोंसोरो बेबायदि ससियेल मिडियायाव फैबाय थाग्रा एनि टाइम सोरांबानो ससियेल मिडियायाव ओंखारग्रा मानसिखौ नोंसोरो माबा खालामनो नाङामोन आरो एक्सेप्ट खालामनो नाङामोन हयथ'बा नोंसोर दस्रा सिख्लाखौ गोसोथोयोमोनबा जों ससियेल मिडियायाव नुवामोनबो जानो हागौ बेबायदि दावराव दावसि जानायखौ बे बाथ्राया आरो मोनथिबाय मथा मथि बेफोरबायदिनो जोङो बांद्राय लाइबो होजाया बेफोरबायदिखौ जों बांद्राय बेबायदिनो खनसे खननै जाबाय अरजाला बे होननानै जों बुङोबा आरो गुबुनफ्राबो बेबायदिनो चान्स खालामबावगोन होननानै आरो नैबे फंसे खोथाखौ आं बुंनाय जाबाय गेमस्रिखौ लाखांनायनि उनाव आरो गुबुन सिख्लानि इज्जतखौ आरो बेफोरबायदिनो गाज्रि खालामनो दासानसै आरो बेफोरबायदिनो उनाव जोङो बेफोरबायदिनो जुदि भाइरेल जानाय मानाय आरो बेफोरबायदिनो मोनथिनानै जुदि माबा खालामनो मोनोबा जों खिन्थु आरो बर'फ्रा आरो निमाहा होनाय नङा जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा मोनहा रावबो बिसोरखौ निमाहा होनाय नङा बेनो लास्ट चान्ससै नोंसिनि थाखाय अननानै नोंथांमोनहा बे बारनिफ्राय आरो बेफोरबायदि दासानसै हिनजावफोरखौ मान सनमान होनो सोलोंदो हिनजावफोरनि इज्जतखौ गाज्रि खालामनो दासानसै दिनैनि भिडिअआ एसेनोसै मथा मथि आङो बारा गोबाव बानायला मथा मथि आंहाबो एसे देहाया बारा थिग नङा मथा मथि आं नोंसिनि पार्सनेलि जेबो गाज्रि नङा आं नोंसोरजों पार्सनेलि गाज्रि मोना मथा मथि आं जाखिनि जोंनि हारियाव माबायदि जालांगोन मा सिस्टेमै थाङोब्ला जोंनि हारिया जौगागोन बिनि सायावसो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों मथा मथि आं नोंसोरजों जेबो गाज्रि मोनलायनाय गैया नोंसोर आंखौ दुखु मोननानै जुदि माबा मोनसे सानोब्ला बे नोंसिनिसै बे आंनि जेबो माबा गैया बाहाय खुलुमबाय नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो लाखिनाय जाबाय।